हाय लोगोफोर खुलुमबाय सने आं दा सेरफांगुरियाव थांनो ओंखारदों आब'मोनाव आलासि जाहैनो नागिरदों आब' आरो गुमै स' नोंथांमोना आं बेखौनो भिडिअ शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लेट खालामालासिनो ब्लगसो बानायनोसै आं बेसे मोजां लामाया गामि गामिनो मोनायाव आन्दायलायनायमोन एबार दिनै सानाव मोनफैबाय ओइ नै खासि बिबार दं खासिबारि दं हनै मिरि बै खासि बिबाराव फट' लाहैदो मा मोनथारसिगोन औ बै हस्टा बैयाव बासखौ बेयावनो दोनदोंमोनब्रा इलाय बासखौ बाहायनो दोनदोंमोन गारिफोरखौ लाइ बिनिफ्रायनो बरायजादोंमोन जों हाबायाव दोनफैबा आब'खौ दंथ' आंना भिडिअ'आ दाबो इउटुबाव ओइलाय मोनथारसै बै बे बिफांबारियावनो बे फट' खेबहैनांगौ बरिया रिल्स बानायफैनांगौ मोनफैबाय हनै इलाय न' लुबायथ' मालाय मोनफैबाय गाइस फन हरनां मा जालायो नामा बेयाव औवा बागान दंमोन है बिनो खाथियावनो बागान बेनो नङा मामबार फै नायनि हाय दि भिडिअ खालामनो हाबाब मालाय देलाय देलाय दंथारो बाजार हरफादों गुमैया देलाय देलाय दंथारो मालाय बिथिंमोन आरो लामाया जों फैबा सोलाय औ बैथिंसो हाबदोंमोनब्रा जोंखौ बैथिंसो हाबोदोंमोन सैमा दंलायनै मालाय मोनफैबाय आब'नाव हेलौ मा नामलै सेल' थारमखौसो गोसोखांबावो नायलाय आथिं सुनसै ओइ आं सैमाखौ बायोलै चेल' चेल' ए बेखौ गोसोआव दंब्रा आङो ओइ मिनिनानै थैसिगोन आं बे बुंनायखौ आओ बेटे है नाइस हाउस इतना अच्छा है सजाया फैदो जिरायफैदो नै आब' गुमैनि रुमखौ नायनि एसे बरियाखा ड्रेसिं आयनाफ्रा अबाव गोदान नै गोजामसो सफैबाय जोंहा नै आब' गुमैनाव मोजां मोनदों थान्दा थान्दानो आर'नाइ लालायलायनाय स' मोनफैबाय जों दा रेस्ट खालामसै एसे आरो एसे साहा पानि लोंसै मा मा जाहैयो आब'आ नै मालाय ड्रेसिं आयनाफ्रा गद्रेज बाथौ जाग्रोनोसै नायफैदों ओइलाय बिफां बागाना हाबायाव नुनाया हाग्राबारिसो जाना दं हनै ओइथिं माइबारि रना हरनो आं थांनानै थान्दालै मालाय गामियाव जोंनासो गरम गरम हाव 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 माइबारिनि लामाथिं बेरायफैदों स' गाइस नै जों दा माइबारि खाथियाव दंफैयो
बेसे मोजां खोलो खोलो बार ओरैजों फैयो लामाथिंजाय फट' लागासिनो बेहा माइब्रा आरो माइयो माइब्रा नामा सिनायानो नै सान्दुंआबो गैया खोमसिसि संथुलायनोसै थाबायनायानो माइ बारियाव फट' भिडिअ लानानै गोलोमजोब्बाय खानाय हगारलायनानै लादोंमोन स' दा थांफिनसै जों न'आव नै गोसानिया गरम मोनजोब्बाय खिन्थु बार खोलो खोलो थान्दा आरो बाव वालसुंबारियाव बावसो थान्दा बेयावसो थान्दा माबानिसो इन्सटाग्रामनिसो फिल्टार होनानै दुङो आंनाबो सान्दुङाव लाबाथाय गावब्रागौमोन गामि गामि बेरायदों guys आं मोले मोला नुलाजोबथ'ब्रा खोमसिनबाय एसे थाम खुरनानै जालायसै ज'नो होननायब्रा फागोन आयावनो मोजांलै हाब मानसिखौ लायखां स' नै जोंनि आब'आ दालि मैथा ना दाउ बेदर अमा बेदर आरो पापर संनानै जाहोबाय स' जों दा जानोसै आं जानोखौ होबाय थाला दे गाइस स' बेखौनो एसे लाबाय आरो स' नायलांदो स्कुटि सालायनो सोलोंनो नागिरदों नामा मादै नानि स्कुटि सालायनो ना दे थां एलाय आब' फुनोल'थाबो दंना दे थां बेरायहैनो नै एसे इसोरो दङ ओंखारबाय नामा इलाय गिदिर नामा दैया दाला फैग्रोनानै स्कुटिजों ए खारफारा बिन नामा ए फुरानासो बियो सालायबो ए सालायबो आं भिडिअ खालामदों दैयाव नै बै गामिया दरसे गामि जालायबाय आरोना फैजोबथ'नानै बारा नै जेदा थांनो ओंखारफिनबाय होनलायदोब्रा थांनोसै एबार फुल लांनो होननाया नुवाखै दानोबाय गुमै सोलायनांगौ गुफुर होननानै दानना लांसै दाना गोजा जाहैबायलै फुल लांनो होननानै गुबैखौ दानोबाय बिबार बागान गोजा नालाय मालाय जेरैथिंबो बिबार बागान गोजा मादै मोनानि उनाव हाबलांसै एबार दसे साहा लोंलांसै होनलायदो नै आयं थायोनो बाथौनाबो जि मोजां नुदों नों मोनसेब्रा आखाइयाव बायलांनांगौ बिबार दंलायनाया ना बिबार दं नै प्लास्टिक दंबावो नामा प्लास्टिक दंबावो बेयावसो हे भगबान बाथौना जि मोजां नुदों ना बैयो बिशहरि दा सोर लाखोथाय बिबारखौ गोजाखौ लाखोना माखो ना गलाबखौ आयौ
बिफायगौसै सोलायबायलाय दाना थांनानै मन्दिरखौ दानजायाना मालाय ओरैबो दंथारो बिबारानो औ लाखियोना पेसेन्जारा फिरफिलि फैखाबाय नैहाय गुमैया लिंहैनानै लाबोबाय मादै बानानि उनाव दसे हाबलांनानै थांसै बाय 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 चेलो आयवा थाथ'दो आयं गुमै थाथ'दो दे बाय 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 भिडिअ लालायबावो नामा बाय बाय चेलो बाय बाय थांसै जन्था कलेज गेटआ बोरो गेटखौनो दाबो मोना औ बैखौनो नामा एखे बिल्डिं नुनायखाय बैखौनो जन्था कलेज जोंनाव दंमोन नै गेटआ मोनबाय टाउन मादैमोना टाउन खाथियावनो नै बैहायनो लामा सरबा ओहो ओरै सरब ओरैजाय नै मादै नानि उनाव हाबफैलायबाय बिदि जालाय नामा आहा मादैसो जायो हाबलांसै दसे ओमफ्राय थांसै बिल्डिंआ मालाय देन्जार होख्लायखाबाय दुगैदों मालाय दुगैदों मालाय मालाय लुखावथारबायलै मादैया गेग्रे गेथे जालायो जेनै र' न' नायनोसै एसे मादैनिखौ आंहा दिनैसो फैदों आं नुवाखैना दिनैसो नुफैदों आयना दंबाथाय भिडिअ लाखाथारो होनलायदोरा गोजौआव थांनिथ' टेरेसाव गोजौआव थांनोनो दे आं लादों नायनोसै इसिफ्रा फैबाय नालाय मालाय दासो लुहांदों बिल्डिं टाउनखौ नुहुरलायगोनदां नै Oh my god, dong dong. Oh my god, dong dong. School betul tak? Like school. Boleh. Mas school siapa bencia? Serpanguri. Ini LP school dah, Serpanguri ni. Tadi nanya apa ini? Kitchen, mari ni. मोनालाय नै आलासि जाफैबाय जों दा थांफिनसै गारि मोनगोन ना मोनला मिथिला थाबायलांगोन आयु सेरफांगुरिनिफ्राय बङाइगावसिम थाबायलांनांसिगोन गारि मोनाबा
स' गारि मोनगोन ना मोना नायनोसै थांगासिनो माथो गारिखौनो मोनसेबो नुला थांनाय नायनोसै जोंना मोनालायबाय स' थेंक इउ स' माच गाइस मेरे वीडियो एंड बाय